जाम्बा बायखायो आरोना दिल्लीयाव जाय बुख्ल जादों बे बुख्ल जाबाय थागोन जाय जाम्बाया जाम्बा जाबाय थागोन आरोना ओंखायनो मोजाङै खेल लाना फै दा जों नै मिथिलायबाय दिनैसो मेट्र' स्टेसन टिकेटआ बेनो आरोना बेजों होआखैलै दिनै गबाय आरोना सानै थाबायमोन नोंसोर मानसियानो बोखोबोनांदोंसो नैबेखौ लाखिजानानै फाइनालि मोनफैबाय क'क्राझार सफैबाय ट्रेभेल जाबाय आरोना लोगोफोर Lion Production थांफिनसै लोगोफोर थांफिनसै लोगोफोर इन्डिया गेटआ उनाव दं दा जोंहा टाइम जाबाय आरोना मोनासिगोन थांसै थारमाने साबस्क्राइब खालामबानो जाबाय इउटुब चेनेलखौ ओमफ्राय नेक्स्ट ब्लगखौ उनाव मोनसिगोन आरोना नेबाय था नेबासो मिथिगोन ओमफ्राय नैबे फाग्लाफोर माथाम दङ ओमफ्राय ओरै माखासे दे होमबा लोगोफोर थांग्रोनि इन्जर सिखा इंजर अबे मर गया ओरै ओंखारसै बे 26 जानुवारिनि बानायगासिनो आरोना 26 जानुवारिनि फ्रि फायारिं India Gate जल्दी वहाँ से आ तो ओरै इन्डिया गेट जाबाय ओमफ्राय ओरैबा मा गेट मिथिया आं जिखुनु थांसै बिथिं नायसै थांफेराखै जावजासिना राबाथाय एखे गस्लाफ्रालाय हा आग्लाबादि गोजान थाबायनो हाखवामोनलै बे ओमफ्राय 15 आगष्ट 26 जानुवारि बेयाव माबा माबि देखायनायफ्रा ओरैथ' गोजान थाबायलाङा आयौ बागुरुम्बा मोसालांनायाथ' जोंनिया बोरै गेटखौ ओरै मा दङ मिथिया गेजेरावसो दङ दा राष्ट्रपति भवन सोर थायो बाव मदि मालायफ्रा निउ इयार जादों जोंहा इन्डिया गेटआव बेरायफैदों होमबा बेसेबां लाखि बेरायमोनबाय थादोंलै बोसोर सयथिबो फार्स्ट बहनियावनो बेरायमोनखाबाय गेटआव बोसोर बेरायमोनथों इन्डिया गेटसिम सफैबाय एबार इन्डिया गेटनि बारहायाव थांगोन आगाय बेरायनायनि खोथा वेलकाम बेरायफैदो आरोना जों मा बुंनो इउटुब भिडिअ बानायनो नालाय जों बैयावनो फैदोंमोन आरो मेट्र' स्टेसना बैथिं दङ ओमफ्राय बेनिफ्रायनो ओरै गिदिर लांनानै जोंखौ अट'आ गेजेराव दोनहैबाय बेयावनो 20 थाखा खालामो सासेयाव थाबायबानो मोनो सिदा थाबायलांबानो मोनो जाम्बा बायखायो आरोना दिल्लीयाव जाय बुख्ल जादों बे बुख्ल जाबाय थागोन जाय जाम्बाया जाम्बा जाबाय थागोन आरोना ओंखायनो मोजाङै खेल लाना फै दा जों नै मिथिलायबाय दिनैसो मेट्र' स्टेसनाव नैबाव दं ओरैजायनो नै बेजों थांबानो मोनखायो आरोना सिदा एक्सुवेलि जों बारा फैफेराना ओंखायनो बारा मिथिया ओंखायनो थांनांगौ जायो बिसिनि रुलै बिसोरथ' नै जायगायावनो 20 थाखा खामायलायबाय सासेयाव ससेल' थानांगौबा 10 थाखानि थावबानो नङा फाग्ला बायदि जाय जाम्बाया जाम्बा आरोना ओंखायनो नोंथांमोना खेल ला मेट्र'निफ्राय ओंखारोबा डाइरेक्ट बेजों थाबायना फै खाथि जाखायो नै
बैयावनो ओंखारो मेट्र'आ सेन्ट्रेल सेक्रेटारि बैनि नैबेनो आरोना बे सेन्ट्रेल सेक्रेटारि लिरनाय दङ ओंखायनो डाइरेक्ट ओरै आगदाथिं नायबानो फैखाबाय ओरै आगदाथिं फैदो ससे दावखोदो डाइरेक्ट बेजों हाबबानो जों मोनबायबो ayo मानसिया हनै हा हनै गारिया बेनो मेट्र' स्टेसना बेनिफ्राय ओरै थांबानो बैथिंनो बेजों हाबबानो जायो गेटआ इन्डिया गेटआ जेबो गैथारा बेयावनो ओरै सिदा लांखारनाय एकदम थगायनानै लांबाय 20 थाखा जाबाय मानसिफ्रा बोरै जाखो बोरै जाखो मानसिफ्रालाय मानसिफ्रा मिथिया थांसिगोन बिसोरबो जों बुद्धि जासिगोन दा बन्द' खालामदों मारो हा मानसिफ्रा अख्ला मा थांनो नागिरदोंरा जमा जाबाय नङा बन्द' खालामथ'दों नामा होनदां बेयाव हाबलांबाय दे हाबलांबाय बन्द' खालामदोंमोन फैदो gurung mengkawali Cina. Ayo, masih kecil. Narkotik seperti metro station sekira benar lah. Bisa kali? Actually लोगोफोर टिकेट काउन्टाराव बिराद बिहिरमोन आरोना बेनि थाखायनो आङो मोनसे आइडिया गोसोखांबाय अनलाइनाव दाननानै होबाय आरोना टिकेटखौ गासिनिखौबो दा अनलाइनाव दाननायखाय एसे इजि जाबाय आरोना बेनिखायनो जों थाब सफैबाय बेसिम जुदि नोंथांमोनाबो बेबायदिनो टिकेट काउन्टाराव बिहिर जायोबा नोंथांमोनाबो बिदिनो अनलाइनाव दान आरोना आं साजेस्ट खालामो नोंथांमोननि सिगाङाव बे नोंथांमोना दाननो जुदि गोसोबा पेटिएमआव दाननो हागोन पेटिएमआवनो मेट्र' होननाय मोनसे अपसन थाखायो बेवहायनो दाननो हागोन आरोना नोंथांमोना Anak kamu siapa ada skin? Kamu lihat na? Tidak bubar na. Saat sana tahu mana sih? Mana buku mana nih sini kau? Like sana nih. Sana tahu dong, sengau. Buku baru dah masuk na. Oh. Beda ni bisa. Metro itu bisa benar nah. Aglaबा बिहिर मानसियानो सानै थाबोदोंमोन बख'नो हायाखैमोन ओमफ्राय उनाव खुलिफिनखायोना डाबल खुलियोना बबेबा स्टेसनाव डाबल खुलिखायो ओंखायनो खुलिनानै मोनफिननाय आरोना सानैखौ नङाबा बिसोर नेक्स्ट स्टेसनाव थांसिगौमोन हैस जालाय ओंखाम रानो आरोना बेफोर दानि चौकखौ जायना फालोफोरनो ओंखाम रानना होदों आरोना
नालाय लोगोना इथिंजों ओरै फाइनालि मोनफैबाय क'क्राझार सफैबाय ट्रेभेला कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर मानसिफ्रा माबा ओंखारनाय बाय बाय ओरैसो मानसिफ्रा थ' बाय बाय होनहरनि बिसोरखौ रायज्लायहैसै सफैबाय बिराद लेट आरोना माबायावसो जोङो फुंनि 8टायाव सफैनांगौमोन दा सफैबाय आग्लासो जागोन